खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होना लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै थांनाय साननैसो आगोलाव उत्तराखन्डनि सासे लेडिज राइडार न'नि बिथांजोनि बाइकखौ गुवाहाटीआव खावनाय जादोंमोन गुवाहाटीनि मादिस गेस्ट हाउसआव जेब्ला राइडार न'नि आरो बिथांमोननि दोलोआ स्टे खालामदोंमोन बै जायगानिफ्रायनो सिखावा राइडार न'नि बाइकखौ खावनानै लांदोंमोन आसाम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों बिथांजोनि बाइकखौ बोखांफिननो हाबाय होनना मोनथिनो मोन्दों लोगोसे बाइक सिखावखौबो हमनो हाबाय होनना पुलिसआ फोरमायदों पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हमजानाय सिखावफोरा फिरोज काजी आशराफुल देवाल आशराफुल आली आरो जाकिर हुसैन बिसोर साब्रै दुथांफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि हाबलांग्रा लामायाव एन्ट्रेन्स गेट बानायनो थाखाय लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोन्दों बे गोदानै फोसावजानाय नेशनेल पार्कखौ समायना रमायना खालामनो थाखाय गोबां स्ट्राक्चारफोरखौ बानायनाय जागोन होनना मोनथिनो मोन्दों बेफोरनिनो नेशनेल पार्क सिङाव हाबलांग्रा एन्ट्रेन्स गेटखौ गोबां समायना रमायना बानायनाय जागोन होनना मोनथिनो मोन्दों गणतान्त्रिक मोनथायजों सोमावसारदोंमोन नाथाय साकरि खोमानांबाय गासै 64 सुबुंफोरा थांनाय माखासे सानफोर आगोलाव अल आसाम पलिटेकनिक फाउन्डार फेकाल्टी एसोसिएशनआ माखासे दाबिफोरखौ लानानै सोमावसारदोंमोन बिथांमोननि साकरिया रेगुलार जानांगौनि थाखाय आरो दरमाहाखौ लानानै आसाम एसेम्बलि रांबावजा जथुमायाव सिन्ता खालामनांगौनि थाखाय माखासे सानफोर सोमावसारबोदोंमन बिथांमोननि सोमावसारनायनि फिथाइया थायबाय नाथाय दुखुनांथावै सिरिलांबाय गासै 64नि साकरिखौ दानना होबाय सोलोंथाइ बिफाना थांनाय हराव बरपेटा रडनि काटाजाराव गिख्रंथावै अर खामदों अबिबर रहमान मुंनि गेरेजाव गिख्रंथावै अर खामनानै सेवहांगार जादों मोनथिनाय बादिब्ला मोब्लिब सर्ट जानानै बे अर खामनाय जाथाया जादों होनना मोनथिनाय जादों बे गिलु-बालु अरखौ गंब्रै अर खोमोरग्रा हान्जानि गारिया फैनानै अरखौ खोमोरनो हादों होनना मोनथिनो मोन्दों सारानो थांबायब्ला जोंलाय मानोथो थाबावनो सारा जेराव थांदों जोंबो बेयावनो थांनोसै 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव खुंग्रि भिसिडिसिनि सिङाव बाथाबारि गामिनि गासै 19 नखरफोरा खाम्फा बरगियारिजों जगदान जादों आगोलाव बिपिएफ थानाय समाव जायफोरा खाम्फा बरगियारिजों लोगोसे दंमोन बिथांमोनखौ बाथाबारि गामिनि गासै 19 नखरफोरखौ हुलु हुला इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहोनाय जाबाय होनना बुंदों खाम्फा बरगियारिया बिथांमोना बिटिसि एकर्ड जाजेननायनिफ्रायनो खाम्फा बरगियारिजों लोगोसे दंमोन दायो खाम्फा बरगियारिया बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव फैबाय बेखायनो जोंबो बर' हिसाबै सारजोंनो लोगोसे खौसेयै थानानै खामानि मावलांनो होननानै सारा जेराव थाङो बेवहायनो थांनोसै होनना थांखि लानानै इउपिपिएलआव जयनिं जादों होनना फोरमायनायखौ नुनो मोन्दों बिटिसि एकर्ड खालामखांनायनि उनाव हाग्रामा महिलारिया जेबो गैयामोन न'बो गैयामोन डिजिगनेटेड केम्पआव थानानैसो सरकारखौ सालायदोंमोन थांनाय 17 बोसोराव गासैबो जाजोब्बाय अफिस गैयामोन अफिस बानायबाय नांगौ जानाय गासैखौबो हाग्रामा महिलारिया बानायजोब्बाय प्रमद बर'आ रेडिमेडखौसो मोन्दों सेक्रेटारियेट अफिसखौ मोन्दों बेबो रेडिमेड समस्तियाबो रेडिमेड आरो जेसेबां अफिसफोर दं 40टा डिपार्टमेन्टनि अफिसफोर कर्ट कासारि गासैबो रेडिमेड हाग्रामा महिलारिया बानायना गालांखानाय गासैखौबो मोनखानानैबो प्रमद बर'आ माब्लाबाबो मोजां खामानिखौ मावनो हायाखैसै जायनि थाखाय दिनै समाजा खामानि गैयिनि थाखाय आनस्टेबल बेफोर बाथ्राखौ बुंदों मालती रानी नार्जारी एक्स एनडिएफबि आफादा गोदान पलिटिकेल पार्टी दानो नागिरनायनि सायाव बिथांजोआ बुंदों आं सानो बिपिएफआ खहा जानांगौनि गिनांगौनि खहा जानांगौनि जेबो बाथ्रा गैया दिनै एनडिएफबिफोरखौ लानानै मोनसे सुक्ति खालामबाय दुखुनांथावा बेनो जे सुक्तिया सान्थि सुक्तिया सोरजों जायो माबाया एक्सट्रिमिस्टमोन नामा प्रमद बर'आ सान्थि सुक्ति खालामनो बेथ' एक्सट्रिमिस्ट नङामोन बेथ' रिभलुसनसो खालामदोंमोन दिनै सान्थि सुक्तिया सोरजों खालामो एनडिएफबिजों खालामबाय दिनै एनडिएफ रन्जन दैमारिखौ गहोनो हायाखिसै खालि बेल' नङा बेजों लोगोसे गोबां एनडिएफबि जोंनि गथ'फ्रा फिसाफ्रा दिनै जेलाव थानो गोनां जाबाय दा बिसोरनि रैखाथिनि थाखाय निस्सय एक्स एनडिएफआ मोनसे बेबस्थाखौ लुबैदों आरो आं होननाय बायदि आनस्टेबल सरकार जानायाव निस्सय बिथांमोनहा जाथिखौ मोजां मोननानै संग्राम खालामबोनाय एफा बोसोर संग्राम खालामबोनायाव बिथांमोनाबो थानो हायाखै ओंखायनो मोनसे पलिटिकेल पार्टिनि गेजेरजों
मोनसे राफोद सरकार बिटिसिआव लाबोनो हागोन नामा निस्सय बिथांमोना सानदों बिफेबा माबा मोनसे खथि जागोन आं बेखौ सानाखै आरो निस्सय बिथांमोना सम थानायाव आरोबाव सिन्था खालामबावगोन आरो गावसिनि दोलोआ मा जाहैनो हागौ हाया बेखौ बिथांमोना सिन्था खालामगोन आरो बे सानै हयैनो निस्सय आगयदों जोंखौ जेरै खस्थ' होदों बेबादिनो खस्थ' होफिननाय जागोन बदला खुन का बदला खुन दुध का दुध पानी का पानी ज' होगा देखा जायग्रा प्रहलाद ब्रह्म जोंखौ जेरै खस्थ' होदों एरै खस्थ' होफिननाय जागोन बदला खुन का बदला खुन होननाय बादि नङा होमबा दुध का दुध पानी का पानी ज' होगा देखा जायगा नङा होमबा 1 लाख 2 लाख थाखा होदोंसे गैया होनो हायाखै दा जोंना बिदि नङा जाहाथे बे मैगं फाननानै जाग्रा दिंखिया मैगं फाननानै जाग्रा अन्थाइ देनानै जाग्रा आइजोफोरनोबो जाहाथे जोङो 5,000 10,000 बाबो होनो हायो बिनि थाखायबो रां बाजेट खालामनाय जागोन आरो रां बाजेट खालामनाय जागोन दा बेबादि मोनफ्रोमबो ग्रोब ग्रोब माने सेंग्रा सिख्लाफोरनि बोराय बुरिनि हिनजावफोरनि आलदा आलदा खालामजोबखाबाय सरकारल' फैनांसिगौ रानलायनांसिगौ बेल' आरो मालाय आरो लामा दालां बानायनायाथ' थाखाबाय बेबादि आइफवालि बादि खयथा दालां बानायगोन फात्ता मोननाय नङा जोंना फात्ता मोननाय नङा ओरैबादिखा हाग्रामा मुलिथारा माने फैसाया फैखायो खामानि एडभान्स राव होबाय थायो दा नैबेबो प्रमद बर'आ फिथा हानानै बिराद जों डेभेलप खालामबाय 17 बोसोराव जेबो मावाखैनो बे दालाङा माब्ला गायस'ना जों मिथिया थायो बुरबक लाजिनोबो रोङा जेराव माने मिटिं खालामफैयो हाग्रामा जेबो मावाखै होनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थाङो जेबो मावाखै होनो हाग्रामाया CITआव मिटिङा खालामहैयो जेबो मावाखै हाग्रामाया ओरैबाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थाङो जेबो मावाखै हाग्रामाया बिबि इन्जिनियारिं कलेजाव मिटिङा खालामहैयो 17 बोसोराव हाग्रामाया जेबो मावाखै जाख्ल'नायबा फोरमान होबानो जाबायना हाग्रामा महिलारिखौ जोंनि BTCनि इएमएलखौ नैबे जोंनि सारमोनखौ जेल जाहोजोबनो होन्दोंमोन बियो फैसा हिसाब खालामफैबाय निकन कम्पानि गुवाहाटीनि दिल्लीनिफ्राय लाबोनानै फैसा हिसाब खालामजोबबाय 17 बोसोराव बेसेबां थाखा बाहायखो नैबे सारामोनहा बेसेबां मन'खो बै सारमोनहा बेसेबां मन'खो हाग्रामा सारा बेसेबां मन'खो हिसाब लाजोबबाय दाना बै हिसाब लाग्रा बे निकन कम्पानिया होनबाय थाइसेबो थाखा केलेंकारि गैया खालि कन्ट्रेक्टारफोरनो होनोल' बाखि दं होननानै गालांबाय आरो मालाय दा बे मा जाखो गावहा लासिं सिं जाबाय दा बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा थाइसेबो बिपिएफ गभर्नमेन्टआ जे थाइसेबो जायाखै नैबे सारमोना जे थाइसेबो जायाखै लिगेल भाबै मावबोदों बेखौसो प्रमान होबाय आरो मालाय सार्टिफिकेट होना गालांबाय दा जोंनि थाखाय मोजांसो नङा होमबा दा गावनिखौ जों मिथिगासिनो दङ केकनि रिपर्टखौ जों मोननानै दं आरोखि दा बे केकनि रिपर्टखौ जों पाब्लिक खालामोबा पाब्लिकआथ' खालामखानांगौ आरो बे रिपर्ट मथे बेबो दालि ओंख्रि जानांगोन आरो मालाय गवा रावबो अरबिन्द केजरिवालआ दाबो जेलाव दं नङा होमबा जेलनिफ्राय गबाय दा CM मालाय बहा गनो दिल्लीनि चिफ मिनिस्टारा जेल जादों CM जाफुबाय थानायावनो जया ललिता मोनहा जेल जादों चिफ मिनिस्टार जाफुबाय थानायावनो इडिफोर हाबनानै दा प्रमद बर'नि सम्पतिफोरखौ जोंबो नायहोगोन गनाय नङा जोंखौ नङा होमबा जोंखौ जेरै खस्थ' होदों एरै खस्थ' होफिननाय जागोन बदला खुन का बदला खुन होननाय बादि नङा होमबा दुध का दुध पानी का पानी ज' होगा देखा जायगा नङा होमबा खुनु गिनांगौ गैया जोंखौ खाथों माथों जोंखौथ' पुलिसा नागिरबाय थायो इलेक्सन खेबफ्रोमबो हाथ' मोजाङै उन्दुनो मोनखाया थांनाय MP इलेक्सनाव न'आ खुबैखेब जाखाबाय